हेलो लोगोफोर दायो पेसेन्ट फैदों अखाबो जुब जुब हादों डिलिभारि पेसेन्ट फैदों लोगोफोर 7 मासल' जादोंनो उदै सादों ओंखायनो आङो हस्पिटालाव नायनो थांसै नोंसोरो भिडिअखौ नायलांबानो थाबानो जाबाय पेसेन्टआ हामो ना हामा आं नोंसोरनो दाहाय भिडिअखौ देखायगोन जुदि बे 7 मासाव जुदि खायफानिया 7 मासावनो हामो खायफानिया हामा हामोबा हामोसै हामाबा हामा गोबाव सम जाबायनो उदै सानाया दाखालिनिफ्रायनो सादों आं दायो हस्पिटालाव सफैबाय पेसेन्टखौ नायनोसै नै लोगोफोर दायो फाइनालि गथ'आ हामबाय माने पेसेन्टआ अस्थिरखासैमोन 7 मान्थब्लाबो गथ'आ हामबाय दिनै गोबां जाहोनफोर दङ लोगोफोर बेफोरबायदि 7 मान्थ 6 मान्थआवनो गथ'आ हामनायनि एबा 8 मान्थ मास सनायनि सिगांनो 37 उइक्सनि सिगांनो हामो ओमफ्राय जोङो गथ'खौ नायबाय गथ'आथ' हामबाय हामनायनि उनावहाय गथ'आ फाइन मानो होनोब्ला गथ'आ वेट खमब्लाबो खायफा एक्टिभ 1.9 केजिल' सेरनैयानो नङा लोगोफोर गथ'आ थेवबाबो गथ'आ माने गाइखेर जानो हादों मोजां गाबदों बिदिनो आथिं आखाइ मुभमेन्टफ्रा थिगानो नायनायफ्रा थिगानो बिनिखायनो माने जोङो होनदों जेरै हामखांनानैहाय एसे उनावबाबो डक्टर गिदिरनाव लांनो थिनदों जोङो मानो होनोब्ला पिडियाट्रिक डक्टरनाव लाङोब्ला मोजां बुंनो हाजोमा दिनैहाय बे गथ'आ फुलि मेचियर जादोंना जायाखै दिनैहाय माने बिनि माखासे लांस हार्टफ्रा मेचियर नंगौना नङा दाथ' जोंनि नुनायावथ' गथ'आ थिगानो थेवबाबो माने मोजाङै खेल लायाब्ला हाइ रिस्क लोगोफोर बेफोरबायदि अजन खमखौहाय बिराद मोजाङै खेल लानो गोनां नङाब्ला गथ'आ बेफोरबायदिनो एसे लोमजाबानो माबा मोनसे प्रब्लेम जानो हागौ आरोखि एसे लोमजाब्लानो एसे गगा मोनबानो माने बिराद रिस्कि आरोखि बेफोरबायदि अजन खम गथ'आ स' जोङो मोजाङैनो एक्सप्लेन खालामबाय गार्जेनफोरखौहाय जोङो आवगायनो थिनखादोंमोन इनि साननै सानथामनि सिगांनो जेब्ला समावहाय उदै सादों होनब्लानो जों डक्टर गिदिरनाव फाथायदोंमोन रेफार खालामदोंमोन नाथाय थांदोंना थाङाखै जोंखौ बुंनो हाया जों सोंनाय बायदिबाथ' बिसोरो थाङाखै माने न'आवनो उदै सादोंब्लाबो थाबाय थाहैदों आरो माने नेबाय थादों नाथाय बिदि खालामनो नाङा मानो होनोब्ला बे गथ'खौहाय बासायनो थाखाय एबा बे गथ'खौ मेचियर खालामनो थाखायहाय डक्टरफ्रा एडमिट खालामो गायनो डक्टरफ्रा एडमिट खालामनानै दोनो ओमफ्राय जेब्ला समाव गथ'आ फुल्लि मेचियर जायो होमब्ला गथ'खौहाय माने सिजारिं खालामनानै एबा नर्माल डिलिभारि मावो आरो डक्टरफ्रा लोगोफोर बेफोरबायदि चान्स दङ माने बिदि नङादि माने टाइम जानायनि सिगांनो माने डक्टरनावहाय जुदि थाङोब्ला सिजारिं खालामो स' जोङो डक्टरनाव थांनांगौ गिनो नाङा डक्टरा नायखागोन खालामनो हाला माने दायो बेखौहाय खालि गथ'खौहाय मोजाङैल' नायनांसिगोन आरो केयार लानांसिगोन नङाब्ला माने गथ'आ आवगायनि दा हिस्ट्रि बायदिब्ला माने आवगायनि गथ'आबो बेफोरबायदिनो माने 7 मासानो जायैनि सिगांनो माने हामनानै गथ'आ गोमादों बेफोरबायदि आरोखि काहानिया हिस्ट्रिया माने बेफोरबायदिनो जायो लोगोफोर माने सोरबाफोर बिदिनो सिगांहाय जाय बिमाया एबर्सन जाखांखाबाय बेफोरबायदिनो माने 7 मास 6 मासावहाय थांगारखाबाय बेफोरबायदि बिमाया बिराद खेल लानो गोनां नङाब्ला बेफोरबायदिनो रिपिटेडलि जाबाय थागोन आरोखि दिनै नैबे पेसेन्टआबो बेफोरबायदिनो जादों लोगोफोर दा गथ'आ थिगखाय माने जोंबो एसे मोजां मोनदों लोगोफोर नाथाय रिसपेक्टफोर दङ माने मानि थाखाय बेफोरबायदि जायो सोरनिबा माने बेफोरबायदिनो गथ'आ जुदि देरनो रोङाब्ला दैया बाराब्लाबो पलिहाइड्रमिनियासब्लाबो बेफोरबायदि प्रिमेचियर डिलिभारि जायो माने गथ'आ मास सनायनि सिगांनो हामो ओमफ्राय जाय गथ'आ टुइन्स सोरनिबा सासेनि बारा जाय बिमाया कनसिभ खालामो 2 3 प्रेगनेन्ट जायो माने बेफोरबायदि बिमायाबो माने बेफोरबायदि प्रिटार्म डिलिभारि जानो चान्स थायो ओमफ्राय सोरनिबा मा जायो लोगोफोर जाय बिमाहा इनफेक्सन दङ एबा लोमजाबाय थायो मुलि जाबाय थानांगौ जायो बेफोरबायदिनि थाखायबो मालाबा समावहाय प्रिटार्म डिलिभारि जायो आरोखि ओमफ्रायहाय मालाबा समाव जाय बिमाफोरा हाइ प्रेसार सुगार हार्टनि प्रब्लेमफोर दङ बेफोरबायदि बिमाफोरहाबो माने प्रिटार्म डिलिभारि जानो चान्स थायो आरोखि बेजों लोगोसे जाय बिमाफोरहा माने जाय गथ'आ माने बार्थ डिफेक्टखा उदै सिङावनो जुदि माबा मोजां नंखाया जेनेबा डिफेक्ट दंखायो इदिफ्राबो माने 37 उइक्सनि सिगां एबा 9 मासनि सिगांनो माने बियो डिलिभारि जानो हागौ आरोखि लोगोफोर ओमफ्राय बेफोरनो जाय बिमाफ्रा जौ लोङो सिगारेट सोमो एबा फिसाख'आवहाय प्रब्लेमखा इउटेरासआव प्रब्लेमखा पलिस टिउमार हारिफोर थायोब्लाबो माने माब्लाबा समावहाय टाइम जानायनि सिगांनो उदै सानानैहाय माने हामो आरोखि बेफोरबायदि नाथाय माब्लाबा समाव मा जायो लोगोफोर टाइम जानायनि सिगां गथ' हामनायफ्रा बिराद रिस्कि मानो होनोब्ला बिसनि बडिफ्रा फुल्लि माने मेचियर जाया फांसन मोजां खालामनो हाया जेरै हां लानाय
गाइखेर सोबनो रोङा बेफोरबायदि जायो अनेक रोखोम जायो माने फिजिकेल एक्टिभिटि एक्टिभ नङा मोदोमफ्रा माने आथिं आखाइफ्रा नोरजिया बेफोरबायदि जायो स' बिनि थाखायनो गथ'फ्रा मालाबा समावहाय थांनानै थाया आरो बे जै डेलिभारि जाबाय माने थांनानै थाया स' बिनिखायनो जोङो डक्टराव थाब थांनांगौ लोगोफोर स' बे लाखि नैबे बिमायाथ' बिराद लाखि होननानै थाङोब्ला माने गथ'आबो थिगैनो दङ माने 1.9 केजिबाबो माने नर्माल वेटआथ' 2.5 जानांगौ 2.5 केजिनि गौरै गोजौआव जानांगौ लोगोफोर नाथाय बे गथ'आ 2 केजिबो नङा थेवबाबो गथ'आ दा एक्टिभखाय माने गाइखेर हारि जानायखाय जोङो सानदों बे गथ'आ माने मोजाङैनो थागोन आरो लोगोफोर बेफोरबायदि जायो ओमफ्राय मा जायो जेनेबा बिराद कमप्लिकेसनफोर जायो जेरैहाय बे माबा बेफोरबायदि प्रिटार्म डिलिभारि जायोब्ला माने अजना खम जागोन ओमफ्रायहाय बेफोरबायदि आं खोन्थाखाबाय हां लानो हानाय नङा ओमफ्राय उनावहाय मा जायो बिसिनि डेभलपमेन्टफ्राबो स्ल' जायो बिसिनि माने जि टाइमावहाय जिरायनांगौ रोङांगौ बिसोरो जिरायनो रोङा जि टाइमावहाय जानो रोङो ओंखामफोर जाजेननो हायो बे समावबो माने स्ल' आरो डेभलपमेन्टफ्रा स्ल' जालाङो खायफानिया स' बिनि थाखायनो मा होनो प्रेगनेन्सि समावनो बिमाफ्रा बिराद खेल लानांगौ आरोखि बिनि गावनि जानाय लोंनाय थानाय बेफोरबायदिखौ खेल लानांगौ एसे उदैफोर सादोंब्ला जों डक्टरनाव थांनांगौ गायन'कल'जि डक्टरनाव होमब्लानो डक्टरफ्रा मुलि हरखायो जुदि उदै साख्रेबबाय थादोंब्लाबो निस्सय गथ'आ बेफोरबायदि थांगारनो चान्स थायो आरोखि ओमफ्राय खायफानिया मा जायो दै बायो हामनायनि सिगांनो बेफोरबायदिनो मा होनो बे हामनोसैब्ला जुदि मास सनायनि सिगांनो 9 मासनि सिगांनो हामनोसैब्ला मा जायो लोगोफोर दैफोर बायग्रोयो माने सिङावनि एमनिटि फ्लुइडआ बायनानैहाय माने दै स्रां स्रां दै बोहैबाय थागोन आरोखि ओमफ्राय माबा सिंनिफ्रायहाय ओमफ्रायहाय मा जायो लोगोफोर बे सार्भिक्सआबो माने गेवलाङो ओमफ्राय गोलैया नामायनानै बेफोरबायदि उदै सानानै हामनाय जायो आरोखि ओमफ्राय बेनिखायनो ओमफ्राय मा जायो लोगोफोर ब्लिडिं जायो जाय बिमाफ्रा बिदिनो ब्लिडिं जाबाय थायो बेफोरबायदि ओमफ्राय प्लासेन्टाया मोजां जाया जाय फुलला गथ'नि फुला नैबे पेसेन्टनिबो फुलानो सिङाव गावजोबनायनिमोन माने फुलला गाज्रि जानायखायनो माने गथ'आबो थाबैनो हामदों बेफोरबायदि जायो लोगोफोर ओमफ्राय बिदिनो ब्लिडिं जाबाय थायोब्ला माने गथ'आ थाबैनो हामो आरोखि स' बेबायदिनो जोङो माने बेफोरबायदि जायोब्ला आन्दाज मोनखायो नालाय स' बेफोरबायदि उदै साख्रेबनाय ब्लिडिं फैबाय थानाय दै बायनाय बिदिनो गाहायाव उदै सानाय गाहायाव उदै गिलिर मोननानैहाय साख्रेबबाय थानाय बेफोरबायदि आन्दाज मोनदोंब्ला डक्टरनाव थाब फै होमब्लानो माने सलिउसनखौ मोनगोन लोगोफोर बे गथ'खौहाय माने बासायनो हागोन माने फ्राय प्रिमेच्योर गथ'खौनो बासायनो हाया जायो बेफोरबायदि जुदि वान्स उदै सानानै गथ'आ हामबायथाय बेखौहाय मोजाङै केयार लायाब्ला मोजां ट्रिटमेन्ट होआब्ला थानाय नङा स' बेनिखायनो माने उदै सिङावनो जुदि मोजाङैहाय जुदि देरखानानै फैयोब्ला मेचियर जानानै फैखायोब्ला माने गथ'आ मोजां रोखोमनि वेटफोर जानानै फैखायोब्ला अजनफोर जानानै फैखायोब्ला माने बाहेरावहाय जुदि जेब्ला हामो होमब्लाबो गथ'आ मोजाङैनो थांनानै थायो आरोखि बेफोरबायदि जायो लोगोफोर स' जोङो डक्टरफोरनावहाय मोजाङै फैनांगौ मोजाङैहाय ट्रिटमेन्ट लानांगौ बेनि थाखायनो हामबायसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै थेंक इउ सै